मोनसे दुखुनांथाव खौरां गुबुन रायजोआव थानाय बर' फिसा जौस्रां बसुमतारिया गोमानानै दं। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 1 नं जिंगाबिल गामिनि बिन'द बसुमतारिनि फिसाज्ला जौस्रां बसुमतारिया 7 अक्ट'बर खालारनिफ्रायनो आन्ध्र प्रदेशआव गोमानानै दं। मख'जाथावदि जौस्रां बसुमतारिया आन्ध्र प्रदेशनि गुदिबादा गाजालुपादु होननाय गामियाव नाथुर फुख्रियाव आदार होनाय खामानि मावदोंमोन। फुख्रि बिगोमानो खामानि मावनो नांला होननायलाय 7 अक्ट'बर खालारखालि गावनिनो बिबथैया थानाय बिमा बाराम महादेबापाटनाम होननाय गामियाव बिबथैजों फैदोंमोन। नाथाय बेनिफ्रायनो दिनैसिमबो बिबथै थानाय जायगासिम सौफैयासै। खौरां मोननाय बायदिब्ला लोगोआव मबाइल दंमोन, नाथाय दैयाव गोग्लैना गाज्रि जाना दं होनना नखरनि सुबुंनो फोरमायखादोंमोन। गोबां सुबुंफोरा नागिरबाय, नाथाय जौस्रां बसुमतारिखौ मोननो हायासै। बेखायनो सोरबाफोर आन्ध्र प्रदेशआव थानाय एबा बहाबाफोर नुसनबायोब्ला 8473988050 जानबुं नङाव कल खालामना खोन्थाहरनो नखरनि सुबुङा जोंनिसिम फोरमायहरदों। मोनसे दुखुनांथाव खौरां गुबुन रायजोआव थानाय बर' फिसा जौस्रां बसुमतारिया गोमानानै दं। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 1 नं जिंगाबिल गामिनि बिन'द बसुमतारिनि फिसाज्ला जौस्रां बसुमतारिया 7 अक्ट'बर खालारनिफ्रायनो आन्ध्र प्रदेशआव गोमानानै दं। मख'जाथावदि जौस्रां बसुमतारिया आन्ध्र प्रदेशनि गुदिबादा गाजालुपादु होननाय गामियाव नाथुर फुख्रियाव आदार होनाय खामानि मावदोंमोन। फुख्रि बिगोमानो खामानि मावनो नांला होननायलाय 7 अक्ट'बर खालारखालि गावनिनो बिबथैया थानाय बिमा बाराम महादेबापाटनाम होननाय गामियाव बिबथैजों फैदोंमोन। नाथाय बेनिफ्रायनो दिनैसिमबो बिबथै थानाय जायगासिम सौफैयासै। खौरां मोननाय बायदिब्ला लोगोआव मबाइल दंमोन, नाथाय दैयाव गोग्लैना गाज्रि जाना दं होनना नखरनि सुबुंनो फोरमायखादोंमोन। गोबां सुबुंफोरा नागिरबाय, नाथाय जौस्रां बसुमतारिखौ मोननो हायासै। बेखायनो सोरबाफोर आन्ध्र प्रदेशआव थानाय एबा बहाबाफोर नुसनबायोब्ला 8473988050 जानबुं नङाव कल खालामना खोन्थाहरनो नखरनि सुबुङा जोंनिसिम फोरमायहरदों। जोलुर मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गिबि खेबनि थाखाय बिटिआर हालामाव 7थि खेब ISPLआ खुंफुंजागोन। बिटिआर ओनसोलाव लाइमोनफोरखौ जोलुरनि फारसे गोसो बोहोनाय जोलुरखौ जौगाहोनायनि थांखिजों बिटिआर सरकारा बे बादायलायनायखौ खुंफुंनो थिरांथा लादों। सा-सानजा भारतनि 6 सिडुल ओनसोलाव थानाय 9 गेलेग्रा हानजाफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। बादायलायनाया फैगौ 9 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै 23 अक्ट'बरसिम सोलिगोन। उदालगुरिनि डिमाकुसि स्टेडियामनिफ्राय बादायलायनायखौ जागायजेनगोन। बेबायदिनो बे जोलुर बादायलायनाया बिटिआरनि 4 जिल्लायाव खुंफुंजागोन आरो जोबथा बादायलायनाया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय थिथागुरिनि साइसाक सेन्टाराव खुंफुंजागोन। बादायलायनायाव देरहासार जानाया ट्रफिजों लोगोसे 3 लाख रां, सेथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 2 लाख रां आरो थामथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 1 लाख रां मोनफुंनो हागोन। बादायलायनायाव 6 सिडुल ओनसोलाव थानाय 9 काउन्सिलफोरनिफ्राय बाहागो लाफैगोन। फारि बायदियै त्रिपुरा ट्राइबेल एरियाज अट'नमास काउन्सिल, खासि हिल्स डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, जयन्तिस हिल डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, गारो हिल्स डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, लाइव अट'नमास काउन्सिल, मारा अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल, साकामा डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल, डिमासा हासाव अट'नमास काउन्सिल, बडलेण्ड टेरिटरियेल रिजन। बेखायनो सा-सानजा भारतनि जोलुर गेलेनायखौ मोजां मोनगिरि रायजो राजाफ्रा थिखानाय खालार आरो जायगायाव लैहोर लैहोर फैनानै